जाबाय दे दानिया हाय सनायाबो खालि माबा माबि बिनायल' लोगो हमनो लिंदों आंलाय अननोसो लिंदों नामा गैया अबाव अननो लिंनो लुथिनोसो लिंदोलै आंखौ लुथिनो माबा दख'ना नांगौनो आफेल नांगौनो आंगुर नांगौनो माबा बिस्कुट नांगौनो थाइ फैसायानो जोबजोबगोन माथो आंनिया दिनै थांनोनो बासिबायलै आङो खुदुंनोथ' मोनखानाय नङा आंनो होखानाय नङा बेयो मोनथिखागौ आङो बियो आंखौ मायबा माबि बायना होनोसो लिंखादो आंखौ लुथिनोसो मानसिया ओरैनो फैसा थोआ जादों नयसो दख'ना बायना होगोन आं नोंनो नयसो आफेल आंगुर बायना होगोन आं नोंनो फैसाखौ आङो 20 थाखाल' लांथारगोनलै 20 थाखा गोमाबाय होनना थगायगोनलै आङो गोमाबाय होनना नय थाख्लासो आङो थाख्ला माइबासो ओरैनो हावायावनो फैसा खेलायगोन दे आङो बे थाख्लाया ओरैनो हावायावनो फैसा गारग्रा नङा न'आवनो जेबोखौनो लाबाखै आङो आरो नोंनि दख'ना बायनानै फैसा ओरैनो गारगारगोन दे आङो आफायालाय अबावबा थांनो नागिरदों नामायो नोंनोलाय मानो नांगौ सिखावनि जात साला लाजि गैयि आङो जेरावखि थाङा मानो नोंनो मानो नांगौ जाखो हा दे आफा सोंफ्लांबाय आंबो निमाहा होदो आंखौ सोंनायनि थाखाय दिनैनिफ्राय मालाबाबो सोंला आङो आफा थां बेनिफ्राय थां आं नोंनि मोखां नायनो गोसो गैया नोंनि बे सिखाव मोखांखौ आंनि सिगाङाव दिन्थिफैबाय थानाङा दे बुंखाबाय आङो जागोन दे आफा सिखाव साला सिखावनि जात गैलालै सनायाबा आंखौ बेसेबा गोबाव नेबाय थाबाय दानो आरो रायजालायगोन आङो सनाजों थांसैलै मा खारै माथो दाहालागि मोनफैला आब'आ माबा बुरजाथार हाथाय खालामदोना बेनिखायनो गोबाव जादों खोना जानो थाब मोनफैबा हामगौमोन मेथाइखौ बेसेबा जानो लुगैखादों आङो गैया फैयाखै दाबो गोबाव जागोन खोना दे आब'निया हाथाय खामबा आरो गोबाव जाखायोना आगै आङो नङाबा दैखौ फुदुंना दोनखानि र' दै मानि दै साहा लोंनांगोन ना दैखौ फुदुंखाना दोननोसै आङो सापाता मोनफैनाय लोगो होनो हानाय बायसि होनबानियासो साया थब जागोन ना होनबासो जोङो थाब मोनलोंगोन साखौ थां होनबा बिदिबालाय फुदुंना दोनै थां दैखौ माबा आब' बन दंखायोबा दङो जोंफोर दाखालिनो खनना दोनखादो बुरजानो अखा फैगोन होननानै थां होनबा फुदुङै थां दैखौ आं फुदुंहैमानि र' नोङो खिन्थु बरावबो थांथ'नांला नङाबा मोनजागागोन जाजोबना दोनजागोन आंजों थाङा दे आङो थाब मोनफै आब' जानो लुगैथारबाय आङो मालफुवाखौ नेहोबाय सोरबा एफा गोबाव नेहोयो ना मानसिखौ थांसैसो खोनालै आङो बालनि कलखौथ' आरोबाव खेबसे खालायनो हायोना ना दख'ना आफेल आंगुर बिनायखायसो मानसिया फैला जाबाय नामायोलै गिबायसो खोना बियो खेफ्रा थाख्लाया खम सानदों बियो बा दख'ना गांनै बिदों आफेल आंगुर मिथाइ बा खम थांखागोन आंनिया फैसा होननानै खम सानदों बियो बुआ सोर सिख्लालै बियो जानो माथो सानसेबो नुफेराखैमोनलै अबेनि जाखो बेलाय खाथियाव नायहैनि मानसियालाय जा समायनाखा खोना उनखिंजाय माथो माधुरि दीक्षित रखमसो नुलायलांबाय आङो थुनै खाथियाव नायहैनि आजोलफोर आं एसे माथो होना फैनि र' नानियालाय अबेनि जाखो आङो दाउखि फारानि आया मानसियालाय माथो बुरायलायसो आंलाय सिख्ला गोरलैसो साननानै नानि होनना बुंलायदोंमोन सोरखौ बुरै बुंनो फैदोंलै नोंसोरो हा नोंखौनो बुंदोंब्रा नोंखौनो खोब गावसोरखौनो सेंग्रा गोरलै सानना लादों खोना आंखौ बुरै बुंनो फैदों लाजिया नोंसोरो
गावसोरनि मोखांफोरासो जा बोराय मुवा गोजा आरोथ' आरो माबा गोबोरखि साइस गोजासो मोखांफोरानो मा होनदों नोङो मा होनदों गोबोरखि मोखां जोंफोरखौ हा बेखिनि एरियायाव ना जोंफोरबायदि हेन्डसाम सेंग्रा रावबो गैखाया मिथिदो जोंफोरखौ गोबोरखि मोखां बुंदों जोंबायदि गावगायनि मोखाङा दाबोर मोखांसो दाबोर मोखां ओइ नोंसोर आंखौ एदावनो लाजिया हा जल्दि बेनिफ्राय थां होनदों मा खाय थां बेनिफ्राय जोंहा बेयाव थादों नोंहालाय मा अरजादों आरो नोंखौलाय सोर सिख्ला गोरलै रखम बेयाव गसंबाय थानो होदों हा शाला आंलाय सानदोंमोन सोरबा सिख्ला गोरलैसो गसंना दं नामा होननानै ओजोंबादि नै बुरैरै दाबोर मोखांसो फै शाला आंलाय सिख्ला जानाय मोनबा नाम्बारसो बिना लागोन सानदोंमोन नै लखरा बेसेबा बुरैरै दाबोर मोखांसोलै माबायदि मानसिलै नोंसोरलाय आंहा बेयाव गसंना दंबाय थायो नोंसोरहालाय मा अरजादों ओइ आसोल लादोलै लादो समायगोन दे नोंजों नोंखौलाय बेसेथ' मोजां नुयोलै बोराय मोखांसो नुखायो आंगालाय नोंखौबो नैबे आंनि 200 ग्रामनि आखाइखौ नुदोंना नोङो हा दानो सोबानानै सोर गिदिंहोगोन दे नोंसोर बेयाव मा मोनबाय थादों हा थां नोङो मा गावखौनो जोंफोरखौ एदावदो सानबाय थादों नामा थांसै थौ सोरबासो रायज्लायबाय थागोन दे बुरै मांग्राग्रांफोरजोंनो थौ मा सासनि मानसि बिसोरलाय मा एसे लेथ्रा आंखौ बासिदो बिसोरो आंखौ रांखावरिखौ जों गामियाव आंनि बायदि समायना रावबो गैखायालै आंखौ बासिलांदो नोंसोरो इमान समायना सिख्लाखौनो गावसोरासो जोंबायदि गोबोरखि मोखां गोजा आंखौ बासिनो फैदों आंनि बायदि समायना सिख्ला मोनगोनबासो नोंसोरो एसेबां समायना सिख्लाखौ बिदि बासिलांबा मार दुखु मोनखायोलै बाल्लि बै टाक्ला पापियाबो दाबो मोनफैला आइलाय आंखौ दाबोर मोखां होननानै बासिलांबायलाय माथो दाला मोखां रांखावरियालाय दाहालागि मोनफैलालाय नेना बरिं जालायलांबाय आङो रांखावरि आनैया जुदि मेथाइ लाबोयो आंनो होगोन नालाय होथाराहाय दाला मोखाङा आंनो होथारनाय नङा सिरि नायखुमाबाय थागोन र' आङो बेखौ मा लाबोदों मा लाबोआखै गासैखौबो नायगोन आं सिरि थफ्लाखौ खुलिलायनानै दासो आइडिया मोनसे मोनदों र' आङो न' सिङाव थानानै सिरि नायबाय थागोन आङो बियो मा टाइमाव मोनफैयो बिदि बाहेराव ओंखारलायना नेबाय थाबा जानाय नंला जेब्ला बियो गावनि रुम सिंनिफ्राय ओंखारलांगोन ना होनबानिया सुपके से मैं थफ्ला को देखने के लिए चले जाऊंगा और सिरी थफ्लाखौ सही करके लाऊंगा बेनिफ्राय मेथाइ माखाखौ जाजोबना दैजोबखागोन आङो दाला मोखां रांखावरि साला नोङो आंनो मेथाइ लाबबाबो होआ सानदोंना साला गासैबो मेथाइखौनो खावना जाजोबखागोन आङो तुम देखते रहेगा रांखावरि दाला मोखां मैं तुम्हारी मिठाई को चोरी करके नहीं खाया तो मेरा नाम भी गाइडे नहीं है माला जाने मोनगोन आङो एक्ट्रेस ओलाला अब मैं एक्ट्रेस हो जाएगा ओय गायदे माइरखौ सुना होफैनाय आंनो आइदै उदै सालायबाय मा जानायखौ मा फिसा आइदै हाला मोनबाय आङो आइदै आं माइरंखौ सुनो हानाय नंला नोंनो सुहैदो आइयै
मोदायफोरसो अरबाय नामायोलै दिनै खर' सालाय गाबोन उदै सालाय आयु मा जाखो आंनि फिसाया फिसा उन्दै थां माइरंखौ आं सुगोन दे फिसा थां फिरसे उल्लू बनाया मम्मी को चलो गाइडे उन्दुबाय करबा थांसै क्योंकि गाइडे का उन्दुबाय करने का टाइम हो गया है अब गाइडे आराम से उन्दुबाय करेगा ला अब मैं सिख्ला जाबाय दैया दुंसिगोन र' आब'आ मोनफैनाय लोगो लोगोनो सापातखौ होखाबाय बेनिफ्राय साहायाबो जाखाबाय ओमफ्राय लोंबानो जाखाबाय दाहालागै मोनफैनांसिगौमोन माथो आब'आ मानो एफा गोबाव जाखो माबा गिलायबो लाङोलै आङो आजिखालि जों सिख्लाफोरा गिनांगौ जादोंआनो आगै आब'आ फैयाखै नामा थांनाय लामासिम नायहैनाय मा बुंदों आब'आ माबा आब'आ माथो दाहालागै मोनफैला गिनायसो मोनबाय आङो मोनफैनांगौमोन माथो मा जाखोबा थांनाय ससे नायहैनाय दैयानो दुंलाय लांबाय दाहालागै मोनफैला थां नायहैनाय र' होनबा नायहैनि र' हे इसोर आं गिनायसो मोनसोबाय